वेलकाम बैक टू गोरलै चेनेल दिनै गोरलै चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय स' लोगोफोर जोङो दिनैनि बे टपिकआव नोंथांमोनजों सावरायगोन भइसनि नैबे सेकेन्ड पार्ट आरो बे सेकेन्ड पार्टआव नोंथांमोनजों सावरायगोन जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव बाथ्राफोरा थायोबा थामहिनबा बेफोरनि सेन्टेन्सफोरखौ जोङो एक्टिभ टु भइस एक्टिभ टु पेसिभ भइस जोङो माबोरै चेन्ज खालामगोन बेनि बागै नोंथांमोनजों दिनै सावरायगोन दिनैनि भिडिअ स' भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरबाय स' नोंथांमोना मोनथिखाबाय दे दिनैनि टपिकआ जाबाय प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स दा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव थायोब्ला नोंथांमोना माबोरै एक्टिभ टु पेसिभ बेबायदि चेन्ज खालामो जों बेनि बागै मोजाङै सावरायगोन दिनैनि बे भिडिअ दा नोंथांमोना लिरना लानो हायो बेवहाय प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स नि पेसिभ भइस खालामनाय दा दिनैनि टपिकआ जाबाय बे आरो नोंथांमोनजों जोङो बेनि बागै मोजाङै सावरायगोन दा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स दा एग्जाम्पल दा गिबियावनो जोङो टेन्सखौ सावरायनो मोनदोंमोन जे कन्टिनिउआस माने आथिखालाव सोलिबाय थानाय जाय भार्बनि खामानिया आथिखालाव सोलिबाय दङ बेखौ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स बुंनाय जायो दा बेनि जा कन्टिनिउआस टेन्स जोङो माबोरै बेनि जों फर्मेसनखौ लिरोब्ला माबायदि जागोन दा बेवहाय पेसिभ फर्मेसना मा जागोन एफार्मेटिभ फर्मेसन आं नोंथांमोननो एफार्मेटिभ फर्मेसनखौ लिरनोसै बे जाबाय माने पेसिभ खालामनायनि एफार्मेटिभ फर्मेसन गिबियाव मा थागोन गिबियाव थाबाय अबजेक्ट थाबाय अबजेक्टनि उनाव मा थागोन अबजेक्टनि उनाव एम इज आर बेबायदि फैगोन बेनिफ्राय प्लास मा लिरनो नांगोन जोङो बिं बेनिफ्राय प्लास भार्ब थ्री प्लास प्रिपजिशननि जायगायाव नोंथांमोना मा लिरनांगोन बायखौ लिरनांगोन बेनिफ्राय प्लास आरो जोबथारनायाव जाबाय साबजेक्टखौ लिरनांगोन दा बे जाबाय फर्मेसन जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव जुदि एक्टिभ भइसनिफ्राय जोङो पेसिभ भइसआव माबोरै चेन्ज खालामगोन नोंथांमोना बे फर्मेसनखौ नायनानै चेन्ज खालामनो हायो दा मोनसे एग्जाम्पल लानोसै गिबियावनो दा एग्जाम्पला जाबाय साप'ज मोनसे फिसा एग्जाम्पलखौ लानोसै जोङो बा दे आर रिडिं ए बुक बिसोरो गांसे बिजाब फरायदों दा बे जाबाय एक्टिभ भइसआव दङ नैबे जाबाय एक्टिभआव दङ बेनिफ्राय दा पेसिभआव माबोरै लांगोन नोंथांमोना दा नैबे फर्मेसनखौ नायै नोंथांमोना लांनो हायो गिबियावनो मा फैग्रोगोन बे अबजेक्टआ फैग्रोगोन गिबियाव नोंथांमोना बेखौ लिरग्रोनांगोन ए बुकनि उनाव मा फैगोन ए बुकआ जाबाय थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखायनो नैबे इसा जगोन इज जबाय बेनिफ्राय मा फैगोन बिं लिरनो नांगोन एम इस आर जनायनि उनाव नोंथांमोना बिंखौ लिरनो नांगोन फर्मेसन बायदि नोंथांमोना लिरलांबाय था बेनिफ्राय रिडनि भार्ब थ्रीया मा जायो रिडानो जायो नोंथांमोना भार्बनि लिस्टखौ नाय बेनिफ्राय मा लिरगोन जोङो प्रिपजिशना मा जागोन बेवहाय प्राय नोंथांमोना बायखौनो बांसिन इउज जानाय नुनो मोनगोन बेनिफ्राय आरो डेनि पेसिभआ मा जायो नोंथांमोना बेखौ लिरनांगोन डेम आं बेखौ पार्ट 1 भिडिअ होखाबाय डेआ पेसिभआव मा जायो डेम आइ थाबा मा जायो मी बेफोरबायदिखौ जोङो पार्ट 1 आव डिसकास खालामखांबाय बेनिफ्राय गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावनोसै दा फरायसा बिथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ आरो जों गुबुन मोनसे बिदिन्थि नायबावनि साप'ज एक्टिभआव दङ एक्टिभआव मा दङ एक्टिभआव मोनसे दङ दे आर बिल्डिं ए हाउस बिसोरो न' बानायदों बा न' खादों बेबायदि बेनिफ्राय बेनि पेसिभआ माबायदि जागोन बेनि पेसिभआ जाबाय ए हाउसखौ गिबियाव लिरग्रोनांगोन बे जाबाय अबजेक्टखौ जोङो मा सानफ्रोमबो मा सिगाङाव लिरनो नांगौ भइस चेन्ज खालामबा बे जागोन मा ए हाउस बेनिफ्राय मा फैगोन ए हाउसजों मा फैगोन एम इस आर मा बे मोनथाम मादाव इसाव फैगोन इसाव फैबाय बेनिफ्राय बिं फैगोन बेनिफ्राय बुइलनि भार्ब थ्रीया मा जायो बुइलनि भार्ब थ्रीया जाबाय नोंथांमोना बेखौ लिरनो हागोन BUILT बे जाबाय भार्ब थ्री बुइलनि भार्ब थ्री फर्म बेनिफ्राय नेक्स्ट मा लिरगोन प्रिपजिशनखौ लिरदो बे जाबाय बाय आरो डेनिया जाबाय बेयाव टेम जासिगोन दा जोबोर गोरलै बे जाबाय पेसिभ जोङो चेन्ज खालामबाय एक्टिभ टु पेसिभ बेबायदि खालामनाय जायो आरो जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावनोसै
दा मोनसे बिदिन्थि लाबावनोसै शी इज रिडिं ए ग्रामार बा शी इज रिडिं ग्रामार बे ग्रामार फरायदों होनना बुंदों दा बेवहाय अबजेक्टआ माबे नैबे ग्रामार जों ग्रामारखौ गिबियाव लिरग्रोनांगोन ग्रामारजों मा फैगोन इसा फैसिगोन इज बेनिफ्राय मा लिरगोन बिंखौ लिरनांगोन ग्रामार इज बिं बेनिफ्राय रिडनि भार्बआ मा जायो रिडानो जायो बेनिफ्राय मा लिरनांगोन प्रिपोजिशना जाबाय बाय आरो सी थाबाथाय मा लिरनांगोन हार बेबायदि जागोन ग्रामार इज बिं रिड बाय हार बेनिफ्राय आरो मोननैसो एग्जाम्पल सोलोंबावनि जोङो दा बे एग्जाम्पला जाबाय मोनसे एग्जाम्पल बेखौ नोंथांमोना बेबायदि लिरना लानो हायो he is writing a letter बे गांसे लाइजाम लिरदों दा बेनि बेसेबा माबायदि जागोन ए लेटारखौ गिबियाव लिरग्रोनांगोन जों नैबे ए लेटारा गिबियाव फैग्रोगोन बे जाबाय अबजेक्टआ सिगाङाव फैग्रोयो बेनिफ्राय मा फैगोन इज फैगोन ए लेटार इज बेनिफ्राय मा लिरगोन बिं नोंथांमोना प्राय इसखौसो बांसिन इउज खालामनो नुदों जों एम आर निखौबो लानो हायो एग्जाम्पल ए लेटार इज बिं बेनिफ्राय राइटनि भार्बआ मा जायो रिटेन बाय आरो हिनिखौ मा लिरनो हायो जोङो हिम लिरनो हागोन दा जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ एसे नायब्लानो बुजिनो हागोन दा बेफोर जाबाय एफार्मेटिभ फर्मेसन आरो जुदि नेगेटिभ फर्मेसन खालामनो गोनां जायो माब्लाबा जोङो एक्टिभआव हमना ला नेगेटिभ सेन्टेन्स थायो अब्ला नोंथांमोना माबायदि बेखौ चेन्ज खालामगोन पेसिभ भइसआव दा बेबो जोबोर गोरलै दा एग्जाम्पल फर्मेसनखौ नोंथांमोना लिरना लानो हागोन नेगेटिभ फर्मेसना जाबाय नेगेटिभ फर्मेसना अनलि मा लिरनांगोन एम इस आर नि जायगायाव नोंथांमोना बेनि उनाव मा लिरनांगोन नट बेनिफ्राय फैगोन मा बिं लिरनो नांगोन बेनिफ्राय प्लास बेवहाय भार्ब 3 प्लास प्रिपोजिशनखौ लिरनो नांगोन प्रिपोजिशन प्लास साबजेक्ट बे जाबाय नेगेटिभ खालामनायनि फर्मेसन दा एग्जाम्पल मोनसे लानोसै एग्जाम्पला जाबाय दा ही इज नट सेलिं मैंगोस बे थाइजौफोर फानाखै होनना बुंदों दा गिबियाव नोंथांमोना बेखौ लिरग्रोनांगोन बेवहाय मा मैंगोस होनना बुंदों मैंगोसखौ नोंथांमोना लिरग्रोनांगोन MANGOS बेवहाय थाइजौआ थाइसेनि बारा दङ बेनि थाखायनो मा जगोन नोंथांमोना बे आरखौ लिरनो नांगोन इज जानाय नङा अनलि मैंगोल' थाबासो मा जागौमोन इज जागौमोन बेवहाय प्लुरेल फर्माव जानांदों मैंगोसआव बेनिफ्राय माखौ लिर नोंथांमोना नटखौ लिर बेनिफ्राय आरो बिंखौ लिर बिंनि उनाव मा फैगोन बिंनि उनाव सेलनि भार्बआ मा जायो सेलनि भार्बआ जाबाय सोल्ड बेनिफ्राय प्रिपोजिशना जागोन बाय बेनिफ्राय जोबथारनायाव हिनि जायगायाव जों मा लिरनो हायो हिम दा बेबायदि जों खालामनो हायो बे जाबाय नेगेटिभ फर्मेसन बेनि जों मोनसे गुबुन बिदिन्थि लाबावनोसै बे बिदिन्थिया जाबाय हार सिस्टार इज नट हार सिस्टार इज नट प्लाकिं फ्लावार्स बिबार खायाखै होनना बुंदों बिनि बिनानाव बिबार खायाखै दा बेसेबा माबायदि जागोन गिबियाव फ्लावार्सखौ लिरग्रोनांगोन नोंथांमोना फ्लावार्सआ जाबाय अबजेक्ट फ्लावार्सजों मा जगोन आर जगोन मानो होनब्ला बेवहाय मोनसेनि बारा बिबारफोर दङ बेनिखायनो नोंथांमोना बे आरखौ बज'नांगोन आरनि उनाव मा फैगोन नटखौ लिरनांगोन नटनि उनाव मा लिरगोन बिंआ फैगोन बेनिफ्राय प्लाकनि भार्बआ मा जायो प्लाक बेखौ लिरनांगोन PLUCK इदि प्लाक बेनिफ्राय बाय हार सिस्टार बेखौ लिरनांगोन हार सिस्टार बे जाबाय नोंथांमोननि नेगेटिभ फर्मेसन थामहिनबा एक्टिभ टु पेसिभ जोङो बेबायदि फर्मेसनखौ नायनानै नोंथांमोना लिरनो हायो बेनिफ्राय जोङो दा इन्टारगेटिभ फर्मेसनखौ नायनोसै इन्टारगेटिभ फर्मेसना बोरै जागोन इन्टारगेटिभ फर्मेसनाबो गोरा नङा नोंथांमोना बेखौ एसे फर्मेसनखौ नायब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन इन्टारगेटिभ फर्मेसना जाबाय गिबियाव मा थागोन गिबियाव एम इज आर बेनिफ्राय मा लिरनांगोन
बेनिफ्राय अबजेक्टआ फैबाय बेनिफ्राय बिंखौ लिरनांगोन बिं प्लास भार्ब 3 प्लास प्रिपजिशन बेनिफ्राय जोबथारनाया जाबाय साबजेक्टआ थागोन आरो मा लिरनांगोन नोंथांमोना कुइसन सिन होनो नांगोन कुइसन सिनखौ बावनो नाङा बेनिफ्राय दा मोनसे फिसा एग्जाम्पल लालायनोसै बे एग्जाम्पला जाबाय इज रामु doing his homework बेबायदि सोंदो रामुआ बेनि होमवर्कखौ खालामदोंना होनना सोंदो दा बेखौ नोंथांमोना माबायदि लिरगोन दा गिबियावनो नोंथांमोना माबे अबजेक्ट माबे साबजेक्ट बेखौ सिनायग्रोनांगोन दा बेवहाय हिज होमवर्कआ जाना दङ बेवहाय अबजेक्ट जाना दङ दा बेखौ नोंथांमोना गिबियावनो लिरग्रोनांगोन दा नोंथांमोना बेखौ लिरगोन नाजादो दा हिज होमवर्क जों मा जागोन नोंथांमोना बेखौ जुदि लिरोब्ला बेवहाय लिरनो हागोन इज हिज होमवर्क बेनिफ्राय मा फैगोन बिं बेनिफ्राय मा लिरनांगोन नोंथांमोना नैबे डुनि भार्ब 3 मा जायो डान जायो बेखौ लिरनांगोन डान बेनिफ्राय प्रिपजिशनखौ लिर डान बाय रामु लास्टआव कुइसन सिनोबा जों इज हिज होमवर्क बिन डान बाय रामु बेबायदि जासिगोन बेनिफ्राय आरो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दा बे एग्जाम्पला जाबाय मादार इज कुकिं राइस थामहिनबा सरि बे जाबाय इन्टारगेटिव जानो नांगोन इज मादार कुकिं राइस बेबायदि सोंनाय जादों दा आइया ओंखाम संदों ना होनना बुंनाय जादों दा बेखौ जुदि पेसिव खालामो अब्ला नोंथांमोना माबायदि लिरगोन बेवहाय नैबे अबजेक्टखौ नोंथांमोना नोजोर हो अबजेक्टआव मा दं बेवहाय अबजेक्टआ जाबाय राइस बे राइसजों मा जगोन एम जगोन ना इज जगोन ना आर जगोन बेखौ नोंथांमोना गिबियावनो सानदो राइसजों मा राइसआ जाबाय थार्ड पार्सन बेनि थाखायनो नोंथांमोना बेवहाय लिरनांगोन मा बेयाव इज जागोन इज राइस बेनिफ्राय मा लिरगोन बिं कुक बाय मादार बेबायदि जासिगोन इज राइस बिं कुक बाय मादार आरो जोबथारनायाव नोंथांमोना कुइसन सिन होनो बावनो नाङा दा बे जाबाय प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सनि इन्टारगेटिव फर्मेशन थामहिनबा एक्टिभनिफ्राय जोङो पेसिभ भइसआव माबोरै लांगोन बेनि बेफोर जाबाय एग्जाम्पल आरो नोंथांमोना गोबां एग्जाम्पल दङ बेफोर एग्जाम्पलखौ नोंथांमोना नायनानै लानो नाजा दा जोङो आरो गुबुन मोनसे सावरायबावनो नागिरदों प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि पेसिभ भइस खालामनाय दा बेखौ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बेवहाय नोंथांमोना प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स लिरना लानो हागोन दा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जुदि सेन्टेन्सआव थायो बा बाथ्रायाव जुदि माबा मोनसे थायो अब्ला नोंथांमोना बोरै खालामगोन बेखौ बेहाबो गावबा गाव मोनफा मोनफा फर्मेशन थायो बे फर्मेशनखौ आं गिबियावनो लिरग्रोना होनोसै दा एफार्मेटिभ फर्मेशना जाबाय एफार्मेटिभ फर्मेशन गिबियाव मा थागोन गिबियाव थाबाय अबजेक्ट थागोन अबजेक्टनि उनाव मा फैगोन अबजेक्टनि उनाव हेभ बा हेज बेनिफ्राय मा फैगोन बिन लिरनांगोन नोंथांमोना बिननि उनाव मा फैगोन भार्ब 3 बेनिफ्राय प्रिपजिशन लिरनांगोन बेनिफ्राय जोबथारनाया जाबाय साबजेक्ट दा बे जाबाय फर्मेशन जोङो मोननैसो एग्जाम्पल नायनोसै बेनिनो दा एक्टिभआव साप'ज दङ एक्टिभआव मोनसे एग्जाम्पल दङ I have lost an umbrella आं साथा गोमाबाय होनना बुंदों दा बेनि पेसिभ फर्मेशना माबायदि जागोन पेसिभ फर्मेशना जाबाय नोंथांमोना बेखौ नोजोर हो दा बेवहाय नोजोर होयोब्ला मा मोनगोन आंहा साथा गोमाबाय दा बेवहाय अबजेक्टआ माबे साबजेक्टआ माबे गिबियाव नोंथांमोना सिनायनांगोन दा नैबे जाबाय साबजेक्ट बे जाबाय मा बेखौ बुंनाय जायो मोनसे हेल्प भार्ब बे जाबाय नैबे मा
लस्टआ जाबाय भार्ब आरो नैबे जाबाय अबजेक्ट होनना बुंदों। दा गिबियावनो जों फर्मेसन बायदि मा लिरनांगोन अबजेक्टखौ जोङो सिगाङाव लिरनांगोन बेनिफ्राय नैबे अबजेक्टजों हेभ जागोन ना हेज जागोन बेखौ नोंथांमोना साननो नांगोन जे जेब्लानोखि थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायो अब्ला नोंथांमोना हेजखौ लिरनांगोन आरो हेभला माब्ला जायो आइजों जायो उइजों जायो इउजों जायो आरो प्लुरेल फर्मजों जायो। दा नोंथांमोना गिबियाव लिरगोन ला एन आमब्रेला एन आमब्रेला मा जागोन हेज बेखौ लिरनांगोन एन आमब्रेला हेज बेनिफ्राय मा बिन आरो लसनि भार्ब ट्रिया बेनो जायो लस्टआनो जायो बे जेबो चेन्ज जाया सेम नैबे भार्ब ट्रियाव दङ बेबो मा चेन्ज जानाय नङा बे भार्ब ट्रिया बिदिनो थागोन। बेनिफ्राय प्रिपजिसनखौ लिर बाय आरो आइआ बेसेबा मा जायो बेखौ जोङो लिरनांगोन मी एन आमब्रेला हेज बिन लस्ट बाय मी दा बे जाबाय पेसिव खालामनाय। बेनिफ्राय आरो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै दा बे एग्जाम्पला जाबाय we have finished the work एक्टिभआव दङ we have finished the work जों खामानिखौ फोजोबबाय। दा बेयावबो नैबे अबजेक्टआ मा गिबियाव लिरग्रोनांगोन बेवहाय नोंथांमोना लिरगोन आला दा वर्क बेनिफ्राय मा फैगोन दा वर्कजों मा फैगोन दा वर्कआ जाबाय थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखायनो नै हेजखौ लिरनांगोन दा वर्क हेज बिन बेनिफ्राय मा फैगोन फिनिशनि भार्ब ट्रिया फिनिशानो जायो फिनिश बेनिफ्राय बाय उइना मा जागोन आस दा बेबायदि जोङो पेसिव खालामनाय जायो। बेनिफ्राय दा नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ आरो जों दा नेगेटिभ बोरै खालामगोन दा नेगेटिभ फर्मेसना माबायदि जागोन नेगेटिभ फर्मेसनाबो जोबोद गोरलै नोंथांमोना अनलि मा लिरनांगोन हेभ हेजनि उनाव नट फजननांगोन। दा बेयाव नोंथांमोना नेगेटिभ फर्मेसन लिरना लानो हागोन नेगेटिभ बेनिफ्राय अबजेक्ट हेभ हेज बेनिफ्राय नट बेनिफ्राय बिन प्लास भार्ब ट्रि बेनिफ्राय प्रिपजिसन प्लास साबजेक्ट दा बे जाबाय फर्मेसन। दा गोजौनि एग्जाम्पलफोरखौ जों लानो हायो बा बेवहाय मा लिरनो सी हेज नट posted the letters बियो लाइजामखौ मा पस्ट खालामाखै बा दैथायहराखै होनना बुंदों। दा बेवहाय मा अबजेक्टआ जाबाय दा लेटार्स जों गिबियावनो बेखौ लिरग्रोनांगोन दा लेटार्स फर्मेसन बायदियै दा लेटार्स मा जागोन दा लेटार्सआ बेवहाय प्लुरेल फर्म जाना दं बेनि थाखायनो हेभआ जागोन हेजआ जानाय नङा हेभ बेनिफ्राय मा लिरनांगोन नटखौ लिरनांगोन नट बिन भार्ब ट्रिया मा जागोन पस्टेडनि भार्ब ट्रिया बेनो जायो पस्टेडानो जायो पस्टेड बेनिफ्राय बाय आरो सिनि पेसिभाव खालामबा मा जागोन हार जासिगोन। दा बे जाबाय दा लेटार्स हेभ नट बिन पस्टेड बाय हार। बेनिफ्राय आरो नेक्स्ट गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै बे नेगेटिभ खालामनायनि दा गुबुन मोनसे एग्जाम्पला जाबाय दा हान्टार has not killed the tiger फलाना मोसाखौ बुथारनो हायाखै बेबायदि बुंनाय जादों। दा बेनि पेसिभा माबायदि जागोन बेनि पेसिभा नोंथांमोना गिबियाव दा टाइगारखौ लिरग्रोनांगोन दा बेवहाय नोंथांमोना दा टाइगारखौ लिर अबजेक्टआ गिबियाव फैगोन दा टाइगारजों मा फैगोन हेभ फैगोन ना हेज फैगोन बेयाव हेज फैगोन मानो होनब्ला बे मासेल' फोरमायनाय जादों अनलि थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखायनो हेज फैबाय। बेनिफ्राय नटखौ लिरनांगोन नट आरो बिन फैगोन फर्मेसन बायदियै बेनिफ्राय किलनि भार्ब ट्रिया किलानो जायो किल बेनिफ्राय मा लिरगोन प्रिपजिसना जाबाय बाय प्रिपजिसना बाय फैगोन बेनिफ्राय साबजेक्टआ जाबाय दा हान्टार बेखौनो लिरफिननांगोन हान्टार जुदि थायोबा हान्टारानो जागोन बे जेबो चेन्ज जाया माब्लाबा आइ थाबासो जोङो मा पेसिभाव बेयाव मा जायो बि जायो दे थाबासो देम लिरनांगोन बाट जुदि थार्ड पार्सन जुदि थायोबा साबजेक्टआ जों बे थार्ड पार्सनखौनो लिरफिननो गोनां जायो सोरनिबा माबा मोनसे नाम थायोबा बेबायदि जों नामखौनो लिरफिननो गोनां जायो पेसिभ भइसआव। बेनिफ्राय दा इन्टारगेटिभ फर्मेसनखौ जों सोलोंनो नागिरबाय इन्टारगेटिभ फर्मेसना माबायदि फर्मेसना जाबाय जोङो हेभ हेजखौ मा सिगाङाव लिरनांगोन इन्टारगेटिभ फर्मेसन
गिबियाव मा लिर हेभ हेज बेनिफ्राय अबजेक्ट थागोन अबजेक्टनि उनाव बीन प्लास भार्ब 3 प्लास प्रिपजिशन प्लास साबजेक्ट आरो जोबथारनाय कुइसन सिन दा बेनि एग्जाम्पलफोरा जाबाय साप'ज मोनसे मा एग्जाम्पल लानोसै जों दा बेयाव हेभ इउ done your homework नोंनि होमवर्कखौ खालामबाय ना होनना सोंदो दा बेनि पेसिभआव लांबा बेनि गोजौनि बे एक्टिभनिफ्राय जोङो पेसिभ भइसआव माबोरै चेन्ज खालामगोन जों बे नेगेटिभ नैबे फर्मेसनखौ नायनानै जों बे गोजौआव होनाय फर्मेसनखौ नायनानै चेन्ज खालामनो हायो दा गिबियाव मा लिरनांगोन इउर होमवर्कआ जाबाय अबजेक्ट जानानै दङ दा बेजों मा जागोन नोंथांमोना गोसोखां दा बेजों जागोन हेजखौ लिरनांगोन हेज इउर होमवर्क हेज इउर होमवर्क बेनिफ्राय मा लिरनांगोन बीन फैगोन बीन बेनिफ्राय भार्ब 3 जाबाय बेनो जागोन डान बाय इउनिया मा जायो बेनो जायो इउ जेबो चेन्ज जाया हेज इउर होमवर्क बीन डान बाय इउ बेनिफ्राय आरो नेक्स्ट गुबुन मोनसे बिदिन्थि सोलोंबावनोसै बे बिदिन्थिया जाबाय Has he finished the work बेबायदि सोंदो बियो खामानिखौ फोजोबबाय ना दा बिनि पेसिभआ माबायदि जागोन गिबियाव नोंथांमोना बेखौ सानग्रो दा वर्कआ मायाव दङ सिंगुलार नाम्बार ना प्लुरेल नाम्बार बेबायदि नोंथांमोना साननायनि उनाव अब्लासो नोंथांमोना बेखौ फज'नो हागोन दा बे जाबाय सिंगुलार नाम्बारबाथाय नोंथांमोना बेखौ फज' आरो प्लुरेल फर्मबाथाय नोंथांमोना हेभखौ फज' आरो हेभआ माब्ला जागोन जेब्ला नैथिं माबा मोनसे मी थागोन बा देम थागोन बेबायदिजों जोङो हेभखौ फज'नाय जायो दा बे जाबाय थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव दङ बेनि थाखायनो नोंथांमोना बेखौ हेज लिरनांगोन हेज बेनिफ्राय बेखौ लिरनांगोन हेज दा अर अबजेक्टआ फैबाय बेनिफ्राय बीनखौ लिरनांगोन बीन भार्ब 3 जाबाय फिनिशानो जायो फिनिश प्रिपजिशना मा जागोन प्रिपजिशना बाय जागोन बेनिफ्राय जाबाय हिनि पेसिभ खालामबा मा जायो बे जागोन हिम बेनिफ्राय जोबथारनाय नोंथांमोना कुइसन सिनखौ बावनाङा बे जागोन हेज द वर्क बीन फिनिश्ड बाय हिम स' फरायसा बिथांमोना बेखौ माबोरै नांखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट हो बेनिफ्राय बुजि मोनाब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन स' बेनिफ्राय जों दा नेक्स्ट उननि भिडिअ जोङो पास्ट इनडेफिनिट टेन्स आरो पास्ट कन्टिनिउआस टेन्सनि जोङो एक्टिभ टु पेसिभ बोरै खालामो बेनि बागै सावरायगोन स' भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोना बुजि मोनदोंब्ला कमेन्ट्स हो आरो नायनायनि उनाव मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम एन्ड चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' थेंक इउ फर वाचिं